এটা কি ঝালনা বানাবো? Hai logofer, खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर मिस्ट्रिफोर दंफैयो आरोना न'आवहाय बे दरजा खोरखि बानायफैदों स' नायलांबाय थादो होनबा लोगोफोर ब्लगखौ इनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय आं एसे खामानि मावनानै लाग्रोसै ओमफ्राय दा दसे उनाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर मा बानायबाय थादों मा बानायबाय थादों माने बालाखौ साइकेलाव थिखोजोबो नालाय बेखि मोनसे गथ'लै लेथारजों मानो गेलेबाय थादों नोङो बुजासिगोन स'ना लुखि लानानै थाल गैया र' बुजासिगोन जेबो लुखिया गिदिर गिदिर दंखायो खामानि मावनानै डिस्टार्ब खालामबावनो बियो बुंनो लुखिजों बुगोनसो दा रागा जोंबा आङो लेथारजों गेलेबाय थानाया दरजाखौ लागायबाय आरोना बिसोरो बेनो एसे प्रब्लेम जादोंमोन मारै जाया बेखौनो बानायदों आरोना स' नायबाय थादो होमबा लोगोफोर मिस्ट्रिफोर फैनायाव डिस्टार्ब खालामबाय थानायनि खाना दोनबाय जायाखै दल'खौनो थाया नुदे जलथाब्रा हामा जल थानांगौ खामानि मावनायाव डिस्टार्ब जायोना नोंखौ हगारबा गावहा मिस्ट्रिफोरखौनो एदावलाबाय थायो नुदो आखला नुदो आखल गाज्रि जाथारदोंहाय बियो आखल गाज्रि जाथारदों आखल गाज्रि जाथारदों लेक्सुआलाय या जाव गाज्रि जाव ओंखायनो जेसेनो थां होनो एसेनो बाबथाबसिनो जाव रेक्सु थां जाव रेक्सुआ बेड बय रेक्सुआ ओमफ्राय आंखौसो फानलांजोब्बायथ' नोङो नै नों जिन्जिरिया ओंख्रि संदों आं आलुजों दावदैजों ओमफ्राय जेबो गैया ओंख्रियानो आलु दावदै ना गोरान बाथोन ओमफ्राय आं ओरैबायदि ओंखाम उखैबायना बुंनांला आरोना मानसिफोरबो दङना ओमफ्राय एसे नायफानांगौबो जायो उफाय गैया जल्दि माबानोसै एसे दरजा दोननायखौ नायनां र' আবার খুলিয়ে যাব না কাকু এটা দরজাটা অল্প বেন আছিল আগে বা কিরকম করছে years later मिस्ट्रिफ्रा थांजोब्बाय आरोना लोगोफोरा ओमफ्राय आंबो ओंखाम ओंख्रि जाखांबाय ओमफ्राय जि गोदान बायह्रायाव लामदोंमोन आं बेखौ लानानैहाय न' फोसाबसै आंबो रुम फोसाबसै ओमफ्राय गाबोन उन्दुफिनसै आरो बेयावहाय बैसिनि दिरुङावसो लामहैदोंमोन आं नानिनि स्कुल ड्रेसखौ राना जाजां गिनानै नानिनि ड्रेस गैयावसो लामफैदोंमोन आं क्लिप होनानै दोनाबा मानसिफ्रा गावसिनि साननानै लांफ्लाङो बैबाराव आंनि हासबेन्डनि लंपेन्टखौबो लानानै थांफ्लांदों आं बेखायनो क्लिप होनानैसो फोरानफैयो जोंनिखौ सिनायनायनि लाबाय सिखौहाय ओमफ्राय नैबेखौबो लांफाखानोसै आं रानबाय बबे रानदों बेखौ लांसै आरो रानिखौ गालांसै लाबोजोब्बाय सिखौहाय खननानै दोनखानोसै खेबसेनो रुमा लेथ्रा जाजोबसै आरोना एसे फोसाबना लानोसै खोरखि नैबे खोरखिया खेवजालानोब्रा बिबारा गलाब फुला नै बे दालाया नांथायो नैबेबो बिफाङा नै बिदि नांथाजोबो
खिफोरखौबो खेवनानै लाजोब्बाय नै खालिङा इदिनो थानाय ओमफ्राय बे नानिनि लेखा ओमफ्राय इदिनो लेथ्रा फेथ्रा दंजोबो आरोना रुमा एसे फोसाबनानै लानोसै रुमखौहाय ओमफ्राय आंना मोखाङा नै इदि फिथर जानानैहाय नै बियो बोरैबा माबाबायदि जानानै थाबाय आरोना मोखाङानो अयथासार पिम्पल जादों आरोना नै दासान्दि एसे खम जादों आरोना फिथरा बारा गैया खिन्थु दाख्लैफोर ओरैबायदि पिम्पल जादोंमोन ना आरो बुंनांला आरोना ओमफ्राय गुस्थियाबो गावबाय थायो गोजां बोथोर ना थान्दा ओमफ्राय गुयजायाबो मानोबा गावबाय थायो ओमफ्राय दा आं दाख्लैफोर मुलि जाबाय थादोंमोन ना खोमानि ओमफ्राय बेयाव आं गयखौ गरसे गरसे जाबाय थानाय जादों दै ओमफ्राय इनि गावदों आरोना गुस्थियाहाय एसेनो ओंखायनो एक्सारसाइस नुदों बे दाखोन खानाय बायदि जाबाय फिथर जादोंमोन ना बियो बेखायनो स' ओमफ्राय रुमखौ फोसाबनानै लाग्रोसै एसे बामलेमाफोरखौबो फोसाबनोसै बामलेमा फोसाबग्राखौ आं मैयावहाय दोनामोनथारे बाहेरायावसो दोनदोंमोन थांलायबाय नामा लायनानै मिन्थिया दिनै मानोबा थांलायबाय जादों आरोना नै बामलेमा फोसाबग्राखौ लाखाबाय ओमफ्राय फोसाबसै औ थांथोंसै आंनो नांखाया लाइनखौ आं न'सो फोसाबखागोन सेराव गाखोनानै लानोसै सेराव गाखोबासो मोनहासै थुद्रायोना मानसियानो गोजौ गाखोगोन दा बे ओमफ्राय न'आबो सिलिं होआखैना थाब बामलेमा सोंबाय थायो मैला जाबाय थायो गफं गफा आंना खामानियानो दंबावसो आरोना लोगोफोर माइरंबो जावनांगौ दङ बाट माइरंखौ दिनै जावनो हानाय नंला जानो आन्था एसे दा माबानोसै लाइनाथ' गैया दिब्बायाव गैया बे दिब्बा सिङाव गैया Udah. बामलेमाखौथ' फोसाबखांबाय आङो ओमफ्राय खोरखि बे मा होनो पर्दाखौहाय बख'नानै पर्दाखौहाय सोमनोसै आरोना ओमफ्राय सोमनानै दोनसै आङो दा मोनायावहाय ओमफ्राय गाबोन सुनोसै बेखौहाय खेवनानै लाग्रोनि र' आङो पर्दाखौहाय मैला जाबाय पर्दाफ्राबो मैला जाबाय आरोना पर्दाफ्रा इसेबांथ' मैला जायाखै होनबाबो आरोना बेखौ खेवनांगौ नै बेखौहाय माराम खियो खेवनानै लानोसै र' थांजादों जानांगौनो बे 10 थाखा हाजिरा पर्दाखौ बख'जोब्बाय आं बेखौबो बख'बाय जमा सुनांगौ बेखौ पर्दाखौहाय आंगोनबा टेबोलखौ मोजां फोसाबनो सिन्दुर गोलैदोंमोन बेफोरखौ गासैखौबो साफा खालामजोबनांगौ बोखारजोबाबा नों जिनिसफोरखौ बिदि साफा खालामनानै जायो नामा सोरबा मायबा बेखौबो बख'नांगौ पर्दाखौ खेवना लानि आङो र' पर्दाफोरखौ बख'नानै लाजोब्बाय आं गासिखौबो बाहेरायाव बा सुजोबनांगौ बे पर्दानि माबाया गजोब्बाय अबेबा जिनिसफोरखौ बाहेरायाव दोनजोबनोसै ओमफ्राय स्राबजों सोमनोसै आरोना बेखौ सोमनानै ओरैनो माबानोसै ओमफ्राय बे सोग्रा नारा गजोबोना मिलायालै रेक्सन ओरैनो पर्दाया
गजोबदों आरो इयो माबा गेलेग्रा साननानै होसोबाय थादों पर्दाखौ रेक्सआ ओमफ्राय रेक्स आरोना बिनि नामा ओमफ्राय आं अननानै रेक्सु होनोना ओमफ्राय दा रेक्सुखौनो बांसिन गाबज्रिनाय जायो माबाया आंनिबावबो गलांबावबाय नै मोनसे नै पर्दानि नैबेयो आसान बायदिया बे सोग्राया बे गदों आरोना बे सोफिनजायो जेबो नङा गबाबो बेखौ लांला बेयावहाय सासेया ओमफ्राय फैसा 10 थाखा बिगासिनो दं अनलाइनाव गेम गेलेनो खामानि मावफ्लागासिनो दं र' देखायना खामानि मावनो मा फोसाबदो मोनगोन बा अबावबा 10 थाखा हाजिरानो बेनो 10 थाखा हाजिरा थाइसेबो मोना ना रेक्सु यो बक्सआ चार्जआनो थाला बियो माबा पावार बेंकजोंसो चार्ज होनानै गान दामनांगौ जायो ओमफ्राय नै पेडिकियार मेनिकियारनो बेखौ आङो खनसे आथिं फोसाबदोंमोन आरोना आथिं आखाइ सारनानै इयावनो 500 बेसेबांबा थांदोंमोन आरोना र' देखायनो आं बेसेबांमोन 580 थाखा नै दामा नै 580 थाखा 580 थाखा गारनांदों नै ओमफ्राय आंनि आसिफोरखौ नायदो गावजोबनाय बेयावनो 580 थाखा ओमफ्राय बे क्रिमा दाबो दंबावो आरोना थावा गैला ओमफ्राय इयाव नैबे खानायनि माबामोन आरोना नैबेयो खानायनि हेयार स्प्रेमोन बियो खानायफोर नों जुदि कार्लिफोर बानायदों ओमफ्राय माबाफोर डिजाइनफोर बानायबा स्प्रेखौ सारनानै होबा माने फुरा मोजां थायोमोन आरोना बायामोन आङोथ' जेबो बानायनो रोङा थारमाने सासे मानसिया बानायनानै होदोंमोन आरोना बेखौ बायनानै लाबोदोंमोन ओमफ्रायो मोजाङा साफायालाय साफा जायो हो बाट जों बायदिनि थाखाय नङा आरोना बियो जोंथ' सोरांबानो दै दाङो सोरांबानो थोरसि लथा सुयो ओमफ्राय अरावबो सङो हांगार हुंगार नाङोना बेफोराव खामानि होआ आरोना जायफोर जेनेबा पुरा स्टेन्डार्ड थायो मोजां जेबो खामानि मावा माने खामानि दामानि मावा बेफोरनि थाखायसो मोजां आरोना एक्टर एक्ट्रेसफोरनि थाखायसो मोजां बेफोरो साफालाय साफा जायो हो खिन्थु ओमफ्राय जोङोथ' सानफ्रामबो खामानि मावबाय थायोना ओमफ्राय गाज्रि जाफिनो आरोना लस 580 थाखा लादोंमोन बे पेकेटावहाय ओमफ्राय बाम्पार साम्पार एक्सट्रा बायजोबनांदों आरोना बे फुख'ग्रा मैला फुख'ग्रा बाम्पार मा होनो बिदिखौ आं मिथिला आरोना मोजाङै जायफोरखौ एक्सट्रा बायजोबनांदों मेरला फैसा इयावनो खरसा जादों आंना स' ओमफ्राय न'खौ आङो जल्दि फोसाबना लानोसै सासेया फोसाबदों जायाफ्रा मानो ओमफ्राय फैसा बिगासिनो दं 10 थाखा गेम गेलेनो बेबो नांगौआवबो बिया आरोना ओरैनो गारलाबाय थायो दहायबो फैसा लाबाय गेलेबाय ओरैनो थैलाजोब्बाय ओरैनो बेखार गेलेलाबायबाय थायो मा होननो रायबाबो माबाबो मानिया रायजाबाल' रायबाय थायो आंखौ होननानै बुङो स' फोसाबनानै लागासै बादोंमोन बानायालाय बिरादनो दिनाबो बोरैबाथार बालुलुनो ओमफ्राय बाबा मालाय माथो खालामनो फोसाबनोसै जल्दिनो गाबोन थाफिननांगौ नालाय रुमावहाय इसे बेखौ माबानांगौसो साफा खालामनांगौ बे ट्रिया मोजां बे ट्रिया मोनसे बायबायना ट्रि गोदान बरननांगौमोन ट्रिया मोननै हाबायाव ट्रि मोननै मोनदोंमोन आङो बेखौ मोनसे बरननांगौ मोनसे बायबाय जोंना गोजामा न'निया ओमफ्राय मानसिफोर फैबा साथा होनो दिगदार जायोना स' बख'नांगौ गोजौआव गोजाजोबसै ओमफ्राय एन्जर जायोना आङो बेयाव एसेल' दोनो स्टिलनि ट्रिया मोजां नंला एसे माराम खाबाय बेयाव एसेल' दोनदों आं जेया मोजांसिन बेखौ ओमफ्राय बाद बाखिखौ बै टिभि रुमाव दोनदों आरोना जेरावहाय जों टेम्परारि थाहैदोंमोन बे रुमाव गोजौआव गोजाजोबसै आरोना बिदिनो कापफोर माफोर ओमफ्राय बेयाव कुकारफोर दं आरोना कुकारफोर ओमफ्राय गिदिर मिल्टननि माबा मा होनो हरकेस दङ ओमफ्राय जाग मोननै मोनदोंमोन बेबो दङ ओमफ्राय बे बाखि थोरसि लथाफोरबो दं आरोना गोजौआव थिखोनानै दोनजोबदों नै ओमफ्राय स' फोसाबनोसै ओमफ्राय जल्दिनो फोसाबनानै लानोसै सफैसाबो ओमफ्राय आङो सिबो सुस्रांनांगौ दं सिफ्राबो बेगावनो जानला मोनला दंलाजोबो आरोना ओरैबायदि खामानि जानानै दं न'आव बुंनांला आरोना स' ओमफ्रायो बायोबो बबेबा समाव आङो मावाबो ओरैनो एकदम गारसोनानै दोनजोबो आरोना बाबाथाय ओमफ्राय जखन मोजां मोनो मिन्थिया अबेबा मलनि मोनदां बे बिशाल मलनि मोननाय बे बाजार इन्डियानि मोनदां हरखौ नुबायना नै बेखौ नुदोंना दे सोर बेफोर बुंलाय नैबे सासे सोर ओमफ्राय बै सासे सोर बुंलाय बुंनो हायोबा नैयो आंनि हासबेन्डमोन नायदो उन्दैयाव माबायदिमोन रानथेंथेंखामोन दा ओमफ्राय दासिमबो रानथेंथें आरोना ओमफ्राय नैबेयो आंनि बिबोनां आरोना बिबोनां बे उन्दैनिफ्रायनो मुथुथुखामोन ओमफ्राय दाबो मुथुमोन बियो ओमफ्राय बाट गारि सालायोना ट्राकआवहाय ओमफ्राय खस्थ'बो मोनो बेखायनो दा हामबाय आरोना ओमफ्राय जौबो लोङो ओमफ्रायो र'
आंनिफ्राय मोनसे जिनिस देखायबावनो दै फुराना थार आरोना ये पासपर्टआ नै आं जखन हासबेन्डजों फार्स्ट गोसोलायदोंमोन आरोना नैबे पासपर्टखौ हरदोंमोन आं हासबेन्डनो नै दासिमबो दं आरोना नै नुदोंना माबायदि नुदों एकदम मोजां नुथाराखै आरोना बेबो फुराना मोन आरोना बेनो फार्स्ट आंनि पासपर्ट ना बे बाक्सा थानांगौ नोंनि जयथा फट' हरदों दंजोबो नोंनि बे नङालै बे आं लाखिनायसो आं फट' हरनाया बैयाव दङ नै बिदिबो दंमोन नों फट' हरनाया दङ मा मोनसे बैयावसो दङ बे मोनसेखौ मोनासै आं गोमाबाय मोनसेया बे फट'खौ आंथ' टाइकान्ड गेलेयोमोन ना बाक्सा सुख्लायाव टाइकान्ड गेलेनो थांदोंमोन बेनिफ्राय फैनानै बेखौ हरदोंमोन आं बेनो लोगोनो हरफानो नागिरदोंमोन आं बेनि लोगोनो हासबेन्डनि लोगोनो बाद ओमफ्राय हासबेन्डआ आंबो उनाव हरनोसै होननानै ओमफ्राय मालायनि आखाइ हरनो बाबायमोन नालाय स' ओमफ्राय जाय मानसिनो आं फट' हरफानो नागिरदोंमोन बे मानसिया आंखौ थांनानै बाक्सायाव प्रप'ज खालामहैदोंमोन दै बिनि थाखायनो आं हरफानाय जायाखैमोन मेन रिजोना बे आरोना ओमफ्राय बेखौ आङो फैनानै होफैदों आरोना हासबेन्डनोहाय एबार आंनि फुराना फट'क आरोना नैबे जोंनि बिब'जों आंजों लानाय नै आङो नैबेखौ फार्स्ट टाइम दख'ना गानजेननानै फट' लादोंमोन नालाय माबायदि नुदों बिमानिमोन बे दख'नाया नुदोंना माबायदि नालाय बे दख'ना गाननाया जादों ना मादों नालाय बांगाल बायदि नुदों बे फट'खौ ओमफ्राय आङो देखायनि मोननैसो फट' बेखौ जोंनि आनैमोन बेखौबो आं हासबेन्डनो हरदोंमोन नैबे फट'खौबो नैबे फट'खौनोथ' आं नोंनो हरदोंमोन ना फैनो नैबे फट'खौ बे फट'आ आंनाव दंमोन आरोना ओमफ्राय हासबेन्डनो हरनाय फट'आ दङ बै मोनसे माबा डायरि सिङाव सोनानै दोनदोंमोन आं बेखौ मोनासै ओमफ्राय नैबे आंनि स्कुलनि आरोना क्लास 10आवहाय गोलैदोंमोन बेखौ सुनांगौसो सिखौहाय नैबे आं बेयाव आं नैबे जोंनि स्कुलनि लोगो गोजाजोंमोन आरोना नैबे रन्जिता बेनाबो इउटुब चेनेल दङ बे इउटुब चेनेल खुलिबाय आरोना ब्लगथ' बानाया बे ओरैनो रिल्स बानायो बेना मेरला लोगो दं बेफोराव थानायफ्राव सोरबा सोरबा हाबा जाबाय सोरबा सोरबा जायाखै आरोना ओमफ्राय नैबे जोंनि काबादि टिम नै आब' सिलाया नैबे आब' सिला इयो साख्रि मोनबायनो हो आब'आ आं मोजाङै मिन्थिया कामान्ड' साख्रि मोनबायनो इयो बोसोरसे सिगाङावहाय आङो दाख्लैबावैसो मिन्थिदों आरोना बिसोर गामिनि सासे आब' फैदोंमोन बेनिफ्राय मिन्थिदों आं बे आब' सिला हाबा जाबायनो आरोना ओमफ्राय नैबे आब' हायना बेनाबो इउटुब चेनेल दङ बेबो हाबा जाबाय आब'आ ओमफ्राय नैबेयो आं ओमफ्राय बे सावथाल जोंनि स्कुलनि खामोन आरोना बेयो मौसुमि दरिमन होनोमोन जों बेखौ काबादि गेलेनायाव बेबो हाबा जाबाय आरोना बेयो ख्रिस्टानसो ओमफ्राय हिन्दुजों हाबा जादोंमोन दे बिथाङा ओमफ्राय नैबेयो सोरमोनलाय आं नैबेनि नामखौ बावगारबाय दे ओमफ्राय नैबे बिबारिमोन बेबो हाबा जाबाय नैबेयो मा नाममोनलाय बेनि नामा आं बावगारबाय आरोना सुप्रिया होनोमोन बेबो हाबा जाबाय ओमफ्राय बैयो हायनामोन दां औ बे नैबेबो हायना बेबो हाबा जाबाय बे गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय नैबेबो आब' हायना बेयो हाबा जाथ'वाखै ओमफ्राय नैबेयो जाहैबाय बिजुलि होनोमोन बेबो हाबा जाबाय गोबाव जाथारबाय ओमफ्राय नैबेबो नामफोरखौ आं मिथिला बेफोर सावथाल ना माबासो आरोना बेफोर आलादा जाथि जोङो माने ज' स्कुलनि गोजा काबादि गेलेयोमोन नालाय देरहाबोदोंमोन आरोना नै ट्रफिया थाबिसा इयो माबाबाय लावबाय थादों स' नै आंनि उन्दैनि फटक नै बियो नायदो आं माबायदिमोन बेखौ लाबोफादों आरोना न'निफ्राय ये रहा मेरा मम्मी और मैं देखो उन्दैयाव माबायदिमोन आङो नुदों दा ओमफ्राय इयो जोंनि मा मोजाङै सिनायो आरोना फट'खौ क्लियार गा स' लोगोफोर आं जुलि खामानि मावनोसै बेफोराव टाइमफ्रा लस जाजोब्बाय आंहा दिनै खामानिखौ एसे मावनो गबाय आरोना हेल्प खालामफेरनायखाय हासबेन्डआ स' नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोर ओमफ्राय रुमखौ फोसाबनानै लाग्रोसै आरोना बे ब्रास कार्सखौ आं खोरखि फोसाबनो लादों ओमफ्राय दाहाय लोगो मोनसै नङाबा भिडिअआ ओरैबायदि गोलाव जागोन ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायनो बरिं मोनगोन आरोना स' लोगोफोर बिनि थाखायनो आं दा साफा खालामखांबा देखायनोसै दे लोगोफोर स' ओमफ्राय जल्दि साफा खालामनानै लाबोग्रोसै हासबेन्डआबो मावफादों नालाय जल्दि जोबगोन खामानिया स' मावग्रोनोसै होमबा लोगोफोर दाहाय लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय लोगोफोर नै फाइनालि साफा खालामखांजोब्बाय आरोना गोजौनिखौबो गाहायनिखौबो नै खोरखिफोरखौबो साफा खालामजोब्बाय बेफोरखौबो साफा खालामबाय ओमफ्राय न'खौ सुनांगौलै गाबोन सुनोसै ओमफ्राय नैबेयो गाज्रि जानानै दङ बे जिनिसा गाज्रि माने थारा जनानै दङ ओमफ्राय नङाबालाय मोजां बियो ओमफ्राय सिङाव बामलेमा सोंबाय बेबो एसे बेखौबो फोसाबनांगौ ओमफ्राय नै बिदिनो दोनजोब्बाय आरोना बे प्लेटखौबो बोखारनांगौ बे थाथोंसै दिनैजाय ओमफ्राय बिसनाखौबो गाबोन आराम बानायसै थसकफोरखौहाय लामस्रांनानै जिखुनु जा साफा खालामनो हाबाय सान्थि जिखुनु साफाखौथ' खालामनो हाबाय लोगोफोर ओमफ्राय दुगैनानै लानोसै रायजोआवबो थांनांगौ नालाय स' ओमफ्राय लोगोफोर ब्लगखौबो आं एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो ओमफ्रायो
हायोबा शेयारबो खालामनानै होदो आरोना स' लोगोफोर बिदिब्ला बाय बाय लाभ इउ अर टेक केयार। नै आंबो दुगैनानै लानोसै